माने बिसोर नै लोगोफोर गारहरजोबदों आरो ना इदिनो गासै गयखौ बिसोरो बिदिनो फुजोबदों माने फुजोबदों नै अंगनबादिनि कर्मि बियो बायदेयाव नै अंगनबादियाव मावो आरो ना इयो नै नै मादि फुजोबदों लोगोफोर नै नै लोगोफोर मादि फुजोबदों नै बर'नि हा बियो 2 बोसोर माबा फांसन खुंनायावनो बिसोरो हाखौ लानो सेबाय आरो ना नै फुजोबफिनबाय नै गासिबो फुनोलाय खैबार फुयनाय नोंसोरखो नै बे हानि प्रुफबो दंखायो आरो ना लोगोफोर नै तुम्हें की खबर আছে रेजिस्ट्रेशन जाखानायसो केमेरा इसोरो नै কিবা এটা আলোচনা করি আমি फुनायनिबो जनायाखै आरो ना बिसोरो डाइरेक्ट फैनानै डाइरेक्ट फुखादों সরকারের দখল আমার কেউ দিলে সরকারের দখল তোর দখল আছে কি কইতা কেউ থাকে দিতে আমাকে চুপ পড়াই কেউ প্লেন আছে কি আছে দিছে আপোনালোকে হে দেখাই আছে আমি রুয়ানি করি থপ পানি তুই উঠাই আমি পাবরে কি নাই लोगोफोर हासार बर'फोर हासार फलायनाय जादों आरो ना बिसोरो थांनाय बोसोर गयखौ गायजोब्बायमोन आरो ना ओमफ्राय नै एबार बिसोरो गयखौ फुजोबनानै लांदोंमोन ओमफ्राय बे साइनबर्डखौ गारना दोनदोंमोन आरो ना बिसोरो दासो गायफिनजोबदों आरो गयखौ फुजोब्बायमोन बिसोरो इथिं गासैयावबो गय दंजोबोमोन आरो ओमफ्राय बर'नि हाखौनो सेबावलायो बोसोरनै फांसन खुंनायावनो फिनबाय नै फिना गारबाय नै इयावहाय गासैबोथ' फुफिनजोबदों इसोरो नै सेख'नो हायोलै आरो ना बिसोरनिया नै फुफिनलायबाय नै गयखौ माने फुदों इसोरो नै लोगोफोर गारहरजोबदों आरो ना इदिनो गासै गयखौ